सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं 2025 नि भटार लिस्टखौ माबोरै डाउनलड खालामो बेखौनो डाउनलड खालामनानै दिन्थिगोन आं। आरो जाय बिथांमोना 18 इयार्स जाबाय एबा जानोसै बिथांमोना दासिमबो भटार कार्ड जायाखै बिथांमोना भटार कार्डखौ माबोरै एप्लाइ खालामो अनलाइनाव बेखौ मिथियाबा आं आई बटनाव मोनसे भिडिअ होनानै होगोन नङाबा भिडिअ जोबनायनि लास्ट इन स्क्रिनाव थागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायब्लानो जाबाय अब्लानो गावबा गाव मबाइलजों माबोरै एप्लाइ खालामो अनलाइन बेखौ नायनो हागोन आरो गावबा गावनो खालामनो हागोन। भिडिअखौ स्किप खालामनाङा फार्स्टनिफ्राय जोबजासिम स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय अब्लानो खालामनो हागोन। जोबोद इजि प्रसेसा। दिनैनि भिडिअआव आं भटार लिस्टखौ डाउनलड खालामनानै दिन्थिगोन। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेनसै। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बे लोगो दोगोफोरनोबो शेयार खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम लोगोफोरनो। बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आंनि बे खावलायनाय। फै बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै। जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन नोंथांमोना। आं मबाइलनि क्रोम ब्राउजारजों बानायसै। नै आं खेवनानै लाबाय ओमफ्राय बेखौ खेवनायनि सिगां नैबे 3 डटआव थांगोन जों। दानो ओंखारथ'वा बियो नैबेयाव सार्च खालामखांबासो ओंखारो। eci.gov.in आं बेखौ क्लिक खालामसै। दासो जागोन नै नैबेयाव 3 डटआव थांसै ओमफ्राय थांनानै नैबेयाव डेस्कटप साइडखौ अन खालामला अब्ला आंनि बायदि बेबायदि गुवार नुगोन माबानि बायदि कम्पिउटारनि स्क्रिननि बायदि। ओमफ्राय गाहायाव फैगोन नै ओमफ्राय नैबेयाव नायगोन eci.gov.in बिनि लिंकखौ आं डिसक्रिपसनावबो होनानै होगोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव डाइरेक्ट चेक आउट खालामनो हागोन। नैबे इलेक्सन कमिसनाव होनसै। नै गेवबाय। बे पेजआ मालाबा लड जानो नागिरा नोंथांमोना ट्राइ खालामबाय थाबानो जागोन। ओमफ्राय नैबे मेन मेनुआव थांसै जों। ओमफ्राय मेन मेनुआव थांनायनि उनाव नैबेयाव दं नै इलेक्टरेल रलाव बेखौ सेलेक्ट खालामसै। मालाबा स्ल'बो जानो हागौ एसे नेथ'लायबानो जाबाय। नोंथांनि नेटनि सायाव सोनारगोन बियो नोंथांनि नेटनि स्पिडा माबायदि। ओमफ्राय नैबेयाव PDF इ रलाव सेरनोसै। ओमफ्राय दाना स्टेटखौ सेलेक्ट खालामसै मा स्टेटनि जोंना आसामनि नालाय ओंखायनो आं आसामाव सोना होनसै। ओमफ्राय गाहायाव फैनोसै आरोबाव दं नै PDF इलेक्टरेल रलाव होनसै। ओमफ्राय नैबाव PDF इलेक्टरेल रल अफ द इयार 24-25 बेखौ सेलेक्ट खालामसै। नै लडिं जाबाय दस्रा पेजाव रिडाइरेक्ट जाबाय बियो। ओमफ्राय आसामनि होदों नालाय ओंखायनो आसाम स्टेटआ ओंखारखाबाय जोंना। ओमफ्राय नैबे डिस्ट्रिक्टआव गावबागाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनाय जाबाय। आंना क'क्राझारनिखाय आं क'क्राझारखौ सेलेक्ट खालामबाय। बेनि उनावहाय नैबे सेलेक्ट एसेम्बलिखौ सेलेक्ट खालामनो थिनदों। नोंथाङा जुदि एसेम्बलिखौ मिथियाबा भटार कार्डआव नायनानै ला अब्लानो भटार कार्डआव थायो अब्लानो मिथिगोन। आं गसाइगावखौ सेलेक्ट खालामसै। ओमफ्राय दाना लेंगुवेज नै जोंनि आसामनि नालाय ओंखायनो एसामिसल' थायो भटार लिस्टआ बेनिखायनो ASM होदों नै बे आसाम जागोन बेयो। ओमफ्राय बेखौ थिक मा सेरनोसै। ओमफ्राय नैबाव जेरै दं ओरै केपचाखौ फिलआप खालामसै जों। बेखौ नायनानै होनांगौ बे भुल जाबाथाय जाया गोदानै बानायफिननांगौ जायो। बेखौ सिनायाबा नोंथाङा जुम खालामनानै नाय। जुम खालामनानै माबा ओंखारखाबायबो नै। दाना भटार कार्डआव नायनानै लादो। मिन्थियाबा जायगाखौ मिन्थियाबा भटार कार्डआव नायनानै ला अब्लानो ओंखारो।
ओमफ्राय नैबे टिक मार्कआव सेरना होनोसै डाउनलड जाबाय जागासिनो दं नै लडिं जादों लडिं जाखानानै डाउनलड जागोन बियो बे फाइला एसे गिदिर जायो बेनिखायनो टाइम लायो लडिं माबा डाउनलड जानोबो ओंखारबाय नै आंना डाउनलड खालामखानायमोन ओंखायनो बेबायदि श' जाबाय नोंथाङा डाइरेक्ट डाउनलड जागोन बियो डाउनलड एगेनाव होबावनोसै आङो नै 8 MB नि फाइल बियो ओमफ्राय बे अपेनाव सोनानै नायनो हासिगोन जों दा PDF फाइल बियो नै बेनो नै नैबेनो भटार लिस्टआबो 32 पेज दं नै 32 टा पेज दं दिनैनि भिडिअआ एसेनोसै होनबा नोंथांमोनाबो बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायब्लानो भटार कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो बेखौ रोंसिगोन दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों थेंक इउ